खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो। दिनै आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलाय नोंथांमोननिसिम। गिबियावनो आङो जोंनि आफा इसोरखौ आंनि गोसो गोरबो आरो आंनि देहा मोदोम जिउ सोलेरखौ बावसोमग्रोनानै आंनि चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दङ आरो दिनफोरखौ मोजाङैनो बारग'लांबाय थानो हाथों आरो फैगौ समफोरखौबो मोजाङै बारग'लांबाय थानो हाथों, बेखौनो आङो इसोरनिसिम आर'ज गाबनाय थाबाय। दिनै आङो भिडिअखौ खन्थाइ आवरायनायखौनो लानानै फैलायबाय आरो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनोसैलाय। गासैबो लोगोफोरा आंनि भिडिअखौ अनसायगोन आरो बयबो अनगोन आरो बयबो सापर्ट खालामगोन होननानै आङो बयनिसिमबो आसा खालामनाय थाबाय। बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बोराइ बाथौनि बोसोन। जेराव सिजौ बेयाव बाथौ, जेराव बाथौ थायो बेयावनो आं थायो। आं रावजोंबो आंनि गुबै महर नुजाथिया। जाय आंखौ नुगोन बियो आं बायदि जानांगोन। आंखौ जाय फोथाया, आंनि बोसोन खान्थि मानिया, अनागारि, फोथायखेबस' थगायसुला, बिसोरखौ आं साजा होयो। सोरगो मैदो फाथाल नोगोरनि बिगोमाया आंनो। धोरोमसुलाफोरनि थाखाय सोरां आरो अनागारिफोरनि थाखाय खोमसिया थिनानै दोनखायो। अनागारि पापि मानसिफोराबो गोसो खांफिननानै आंखौ गोथार गोसोजों सिबियोब्ला, धोरोमनि लामाजों थांफिनोब्ला, आं बिखौ निमाहा होगोन आरो पापनिफ्राय बारग'होगोन। एसेयावनो गोजोननाय थाबाय।